नायदावफैदों आं गुबुननि बारि बारि नैबे फिथाइफोरखौ खावनो हानगासिनो हाननानै लाना फैबाय आं थाइनै सारप्राइज होनफैबाय आं नै बुरिया जा खुसि जालायथारदों बारल'नोल' बाखि गोबाव समनिफ्रायनो बुरिया जानो होनबाय थाखादोंमोन बेखौ होनो लावदुम फिथाइ नङा जोंनिया बेखौ नारें जुमब्रा होनो नोंसोरनिया मा होनो कमेन्टआव खोन्थाहरदो गोसो होसारनानै हाख्लाबाय आङो बिगुरफोरखौ नुबायना लान्थं जाबायबो उन्दैयाव सोर आसिखौ बेबायदि सोना गेलेयोमोन आंबो एसेल' गोसोआव दं बांद्रायबो गैया दानिया नै बे गामलायाव बानलु सामब्राम गुफुर संख्रि ज' लानानै सिफ्लेजोब्बाय मोसौ सालाय हानानै थल्ल' बख'जोबनानै मिक्सार मेसिनाव ज' सोनानै गलायबाय दानिया फाला राननायनि आइ आरो बुरैनो होगोन खुरै फिसायाव आंहा जागोन गामला गिदिराव जानानै देखायदोंमोन आं बुरैया लुगैनानै खुदैयानो र' गलांबाय नै नायदो बुरि जानायखौबो जा गोथाव मोनदोंनो बोसोर जाबायमोननो मोनजायैया नोंजों हाबा जानासो मोनजाबायहाय बुंलायथारदों नै होफैबाय आइनोबो र' आं जानायखौबो एसे खेब होननानै नै जानानै देखायलायथारबाय।